हांनानै जानो नागिरदों जोंहा मोजांसो हांनायानो बिदि जाबाय सावथाबबायसो माथो मासे मासे ओरै मासे मासेखौ आगारलांदोंमोन आं अबावबासो थांखो ना माथो ओंखारलांगासिनो ना माखो मोसौखौ मासे नागिरना मोनासै गामियावसो ओंखारलांखो ना माखो गामियावसो अमा हांलायबाय जोंहा जानोसैलाय हांनानै जानायानो जानाय एकदम फानहैबाय नामाब्रा जानोसो हांनायालाय लावखारना देदों आरो माबा लावखारदोंना देदों होनना सोंबाय थायो हांनानै जानो नागिरदों जोंहा मोजांसो नोगोद जाखागोनलां हांनायखौ एकदम गोबाव जाथारबायना हांनाय जायैया बिराद या अबाव हांहैनो सोर नोंसोर ग्रिं हिमालयआव जाहांबायानो नै मोनजासिगोनानो बावला नों जागोन ना जाया जाया जानालाय नों मोनजा हांनायानो बिदि जाबाय सावथाबबायसो माथो मानसिखौ अमाखौलाय गुफुरखा ना अमाया गुफुरखा ओइ जानो जमग्राफ्रा खामसालियाव जिराय दंलाजोबो हनै जानो जमजोबदों बिसोरो जों सावनाय अमाखौ नै लोगोफोर हाग्रा बारि एसे देखायसाबनोसैलाय नोंसिनो मोसौ नायहैथावथाव हाग्रा गेजेराव मोसौ खानानै दोनहैदोंमोन आं बेखौ नायहैथावथाव नोंसिनो एसे जायगा खिथालाबायनोसै हाग्रा बारिखौनो लामाया मोसौ खाहैग्रा लामाया नै मानखोनांगौ आरोना एसे मोसौ खाफैनोलाय मोजां जायगाफ्रालाय ओमफ्राय बिराद दंफां दंलाबायोना दैबो नांलाबायो थाब नायफैयाबा दंफांफोरखौबो लांदां खालामनो मोना नालाय फरेस्टफोरनिसो जायगायानो गिनांगौबो एसे बांद्राय फुङावबो खाफैजाया एसे सानजौनानैसो खाफैनांगौ 8टा 7टा साराय 7टा बिदियावसो मोसौखौहाय नङाबा फुङाव खाफैबा बाबु मैदेरफोरखौ लोगो मोनजानो गिनांगौ माने मैदेर थाग्रा जायगासोखा नालाय रावबो खाफैबावासो आंसो गिबांसिन खाफैबाय थाबावो आङो हारसिंबाबो उफाय गैया लामाबो बेसे खाबाय थानो गांसोआनो गैया उदैयानो बुंलायलाङा मोसौफ्रा बेखायनो हाजो बिथोरावबाबो खाफैयो एकदम गिबांसिनबाबो आमा नै बेयावनो खाफैयो आरो मासे सोला दैबोरसो नांनानै दंमारोसो एकदम माइ गायजालायगोन हाब्रुथार एकदम जायगायानो मासे ओरै मासे मासेखौ आगारलांदोंमोन आं अबावबासो थांखो ना माथो ओंखारलांगासिनो ना माखो नुबाय दा जायगाफ्रानो एकदम हाब्रुजा माइ गायजाजोबगोन आरो गायबालाय मैदेर आगान गोजा नुवाखै गासिखौबो मैदेर आगान गोजानि बेफोरसो मैदेर आगान गोजा बे दाम गुवार नुनायानो बिसोरो बेफोर मैदेर आगान गोजानि गासिबो साला बेजोंनो मा होनो गाखोहैखो नोंलाय दैबोर नांदों दासो मोसौखौ मासे नागिरना मोनासै गामियावसो ओंखारलांखो ना माखो गामियावसो नागिरहैनांसिगोन
बबे थांफैयोबा मानसियाबो माखासेफ्रालाय इयावनो दङनि इयाव खाफैबाय इयावनो खालांजोबनोसै दा नायफैफिननोसै दान्दि हाबा जाबाय था दे मोसौ जाबाय था अबे हाग्रा सिं खेबसेयदों जाबाय था बेयावनो दाहाय फैगोन आं लांनो दसे थानानै